खुलुमबाय गोजोन फुंबिलिनि गासैबो बड'लेण्ड बुब्लिनि अनसायगिरिफोरखौ बरायग्रोबाय। दिनै 30 सेप्तेम्बर सनिबारनि फानजामुथिखौ फरायथिनो लादों आं गेवलां हाज'वारिया। फानजामुथिनि गिबियाव दं मेष राशि। दिनै नोंथाङा मोजां मोननायजों नेवसिजानो हागौ। माबा मोनसे जाथायनि थाखाय नोंथांनि असेया नोंथांखौ नागारलांनो हागौ। वृष राशि। गोबां मुलाम्फा जानो हागौ। दिनै नोंथाङा बेफार फालांगि जायखिजाया खामानियावनो नोंथाङा दिनै मुलाम्फा जानो हागौ। मिथुन राशि। नोंथाङा दिनै गुबुनजों गोबां अनसायजागोन। नोंथांनि आखल आखु खामानि बायदिफोरखौ मोजां मोननानै गुबुना नोंथांनो बान्था होगोन। कर्कट राशि। नोंथाङा दिनै गोसोआव गिनाय मोननो हागौ। माबा मोनसे जाथाय जानायखौ साननानै नोंथाङा दिनै गिबाय थानो हागौ। सिंह राशि। दिनै नोंथाङा मोजां मोननायजों नेवसिजानो हागौ। गाज्रि आखु गाज्रि खामानि मावनायनि थाखाय नोंथांखौ नोंथांनि असेया मुगैगोन। कन्या राशि। नोंथांनाव दिनै गोबां खुसि फैनो हागौ। नोंथांनि गेदेर थांखि लानाया दिनैनि दिनाव जाफुंनो हागौ। तुला राशि। निमाहा बिनांनो हागौ। दिनै नोंथाङा जायखिजाया गोरोन्थि जाथाय मावफ्लांनानै नोंथाङा सोरनावबा निमाहा बिनो गोनां जानो हागौ। वृश्चिक राशि। दिनै नोंथांना रां खहा जानो हागौ। बेफार फालांगि जायखिजाया खामानिफोराबो नोंथांना दिनै खहा जानो हागौ। धनु राशि। नोंथाङा दिनै आन्दायनो हागौ। बबेबा जायगायाव बेरायनो थांनानै नोंथाङा दिनै आन्दायनो हागौ। मकर राशि। दिनै नोंथांनि दिनाव सुखु फैगोन। नोंथाङा दिनै मोजां रादाब खोनानानै गोबां खुसि जानो हागौ। कुम्भ राशि। नोंथाङा दिनै गुबुनजों थगायजानो हागौ। जायखिजाया माबा मोनसे खामानि जायखिजाया मुवा बेसादफोराव दिनै नोंथांखौ थगायनो हागौ। मीन राशि। दिनै नोंथाङा मुलाम्फा जानो हागौ। बेफार फालांगि बायदिफोराव नोंथाङा दिनै गोबां मुलाम्फा जानो हागौ। दिनै सानसेनि राशि फरायथिनायाबो एसेनोसै। आसा खालामो नोंथांनि दिनैनि साना मोजाङै मोजां थांगोन। बेखौ बड'लेण्ड बुब्लि नखरनिफ्राय मिजिंथिबाय। गोजोन्थों। बङाइगाव सापागुरि र'डआव थानाय मेगना हुन्डाइ श'रुमा लानानै फैदों नोंथांमोननि सेराव फुजानि स्पेशेल अफार। ग्रेन्ड i10, नियस, i20, एनलाइन, अरा, भेरना, आल्काजार बेफोर समायना गारिफोर फुजानि स्पेशेल अफारा फैगौ 30 सेप्तेम्बरसिम थागोन। 50,000सिम गारि लानानै गारि अफार नोंथाङा मोनफुंनो हागोन। अब्ला मानोथो गोबाव खालामनो? थाबैनो नोंथाङा बङाइगाव सापागुरि र'ड एबा लामा सेराव थानाय मेगना हुन्डाइ श'रुमाव नोंथांनि फसायनाय गारिखौ लाहैदो। गोबां मिथिनो थाखाय नैबे जानबुं नाम्बार 9101093856 8011827497 70027967336 70026948111 आव खौरां लाहर। मेगना हुन्डाइ श'रुम बङाइगाव सापागुरि र'ड।